नायदो इथिं नायदो लोगोफोर आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। खर'आलाय देलाय खोन्थिलाय खर'आ नोंहा खर'आ खर'आलाय हेलौ होनग्राया माथो माबा आरो ओइ नाय हि होन नाय नोंखौ भिडिअ'खौनो ला लाइक्स लायो नुवाखै आलाय मा जादों नायनो खर'आलाय नोंहा खर'आ माथो हेलौ होनग्राया खोमाया माथो देदो खिथिलाय गेलेलेनो होना होगोन आं न' बनायगासिनो ने दहायनो जिला जिथा मिगुरानो नुस्राया खरसा बारा मानसियानो गैयालै नायदोंल'सो सोरानाव सुक्रेन लाइन मोसौआ सावथाल लाहाना थानाया रं रांथाबथाबा मोसौ गाया मला थैखो isaw magyaman diyo Center ke masa na lado nila Gorong ayo center ka tangan pa abi ya center do mapure na hindi man naman ha anan muam ori ni mana dito mapure na janong kamdong nagya mami ko dali bogoila Okay. Jangan Megong ko ano gila taso pitong na bottle fry daw di iyan biyanwi jakandak मेगवानो गैयामोन गोनजा जानांबाय ओंखामखौ मानो बियानैनि ओंख्रि एसे दंमोन बेजोंनो